ससियेल मिडियायाव नंखाय फोरमायथि आरो मानहानि फोसावनायनि थाखाय एफआइआर। काम्पा बरगयारीया We Love Kampa Borgayary फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर। बरगय गाहाय मावफुं सोद्रोमा काम्पा बरगयारीनि मुं लानानै ससियेल मिडियायाव नंखाय फोरमायथि फोसावनायनि सायाव एफआइआर होदों। सांग्रां जा, गुबुननि मुं लानानै ससियेल मिडियायाव नंखाय फोरमायथि फोसावनाय आरो मानहानि खालामनायनिफ्राय सांग्रां जा। थांनाय माखासे सान सिगां काम्पा बरगयारीनि मुं लानानै We Love Kampa Borgayary फेसबुक पेजआव काम्पा बरगयारीनि सावगारिखौ होनानै नंखाय फोरमायथि आरो मानहानि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव काम्पा बरगयारीया खुद्रि साननानै We Love Kampa Borgayary फेसबुक पेजनि बेरेखायै एफआइआर होदों आरो बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै राहा लानो थाखाय खावलायदों। बेनिखायनो सोरबाफोर ससियेल मिडियायाव गुबुननि मुं लानानै नंखाय फोरमायथि आरो मानहानि खालामनो साननायनिफ्राय जानगाराव था। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।